चिरां जिल्ला गुरुबासानि इरिगेशन मावखुलिखौ सुन्दारियाव बोस्लायनो थाखाय नाजानायखौ गुरुबासानि रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै आरो जायगानि सुबुंफ्रा बे जायगायावनो खालामफिननांगौ होननानै फोरमायदों। बे इरिगेशन मावखुलिखौ माबोरै खालामगोन बेनि सोमोन्दै सुलु लाफैदों इरिगेशननि मावफुं सोद्रोमा दिगन्त बरुवा आरो एमएलए जयन्त बसुमतारी लोगोसे एमसिएलए माधव सेत्रीमोना। সুন্দৰীলে তো ঠিক আছে, আমি আজি আহিলোঁ ইয়াত চম্পাৱতী প্ৰজেক্ট ডিভিজন চাব ডিভিজন যি স্থানান্তৰক লৈ ৰাইজে সভা পাতিলে। তো আমি ইৰিগেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টটোত অসম চৰকাৰৰ যি আৰ্হিত পুনৰ্গঠন কৰিলে সেইটো BTCটো আমি সেই হিচাপে কৰিলোঁ। কিন্তু ৰাইজৰ যিহেতু এটা দাবী, ইয়াতে চম্পাৱতীৰ কাষতে আমাৰ এইটো গৰুবাচাত এটা বৃহৎ এৰিয়া আছে, আগতে ইয়াতে আমাৰ অফিচটো আছিলে। ৰাইজে এইটো বিচাৰিছে, ইয়াৰে সমষ্টি সন্মানীয় বিধায়ক জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াই বিচাৰিছে, MCLA মাধৱ চেত্ৰী ডাঙৰীয়াই। আৰু ৰাইজৰ মতামত লৈ আমি যিহেতু ইয়াতে আন্তঃগাঁথনিটো আছে, সেইকাৰণে আমি ইয়াতে ৰখাৰ কাৰণে এটা সিদ্ধান্ত ল'ম বুলি ভাবিছোঁ। যিহেতু আৰু নটিফিকেশ্যনটো ওলাই গ'ল, এইটো আমি অকণমান অসম চৰকাৰৰ লগত যোগাযোগ কৰি এইখিনি আমি ইয়াতে ৰখাৰ কাৰণে চেষ্টা কৰিম। কাৰণে নহয়, গোটেই অসমতে আমাৰ ইৰিগেশ্যন ডিভিজনটোৰ আমি ৰিঅৰ্গেনাইজ কৰিছোঁ। অসম আমাৰ BTCৰ বাহিৰৰ এৰিয়াত সেনেকৈ হৈ গ'ল, কাৰ্বি আংলঙতো হৈ গ'ল, আমাৰ BTCটো হ'ল। BTCত হোৱাৰ কাৰণে তাৰমানে দুটা সমষ্টি মিলি এটা ডিভিজন হ'ব আৰু প্ৰত্যেক সমষ্টিতে এটা চাব ডিভিজন থাকিব। সেইকাৰণে এনেকুৱা হ'ল। কিন্তু সুন্দৰীত এনেকুৱা আন্তঃগাঁথনি নাই। আমি সেই কথাটো তেতিয়া আমি ভালকৈ অনুভৱ কৰা নাছিলোঁ, যিহেতু ইয়াতে আন্তঃগাঁথনি বা মাটি ইয়াতে এভেইলেবল আছে। সেইকাৰণে আমি এই অফিচটো ইয়াতে ৰখাৰ এটা ৰাইজে যিহেতু এটা প্ৰপ'জেল আগবঢ়াইছে, সন্মানীয় বিধায়কে আগবঢ়াইছে বা MCLA আগবঢ়াইছে, এইটো আমি পুনৰ বিবেচনা কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম। নিউজটো এইটো আজিতো হোৱা নাই, মইতো 1 বছৰেই হ'ল, ইয়াৰ আগৰ পৰাই আননিউজ হৈ আছে। তো আমি আননিউজটো কিয় হৈ আছে এইটো অকণমান কাৰণটো আপোনালোকে হয়তো গম পাব, আপোনালোকে ইয়াৰ স্থানীয় বাসিন্দা হয় বা আপোনালোকে ইয়াৰে স্থানীয় সাংবাদিকতা হয়, আপোনালোকে গম পাব। কিন্তু মোতকৈ আপোনালোকে জানিব আননিউজটো কিয় হৈছে। মই অকণমান গম পালোঁ, ইয়াত আগৰ যি এটা পৰিৱেশ আছিল, সেই পৰিৱেশত ইয়াতে অফিচাৰসকলে হয়তো অফিচ কৰিবৰ কাৰণে সক্ষম হোৱা নাছিল বা জীৱনৰ নিৰাপত্তাৰ কিছুমান কথা থাকি আছিল হয়তো। মই সেইটো বিশেষ আৰু বহলাই নকওঁ, কিন্তু এতিয়াৰ পৰা ইউজ হ'ব, এইটো চিন্তা কৰিব নালাগে। নাই শ্বিফ্টটো হৈছেই বোলে। তো আমি বিধায়ক মহোদয় আছে নহয়, বিধায়ক মহোদয় এই কথাটো আমাক যিহেতু ক'লে ইয়াতে থকাটো ভাল, আৰু বিধানসভা সমষ্টি হয় যে আমি অফিচ যিহেতু ভাগ কৰিছে, সেইকাৰণে বিধায়ক মহোদয় আছে যদি আৰু ইয়াতে নহ'ব। নাই পাব্লিকক আমিতো মানাব লাগিব, বা পাব্লিকে যিটো বিচাৰিছে, ৰাইজে বিচৰাটোৱেতো আমি চৰকাৰে কৰিব লাগিব নে? ৰাইজে যিটো বিচাৰে সেইটোৱে নাই। BTC আমাৰ BTR গভৰ্ণমেণ্টৰ পৰা আমাৰ যিহেতু আগতে 11টা ডিভিজন আছিলে, এতিয়া 9টা হ'ল। চাব ডিভিজন আছিলে 24টা, এতিয়া 14টা হ'ল। তো আমি সেনেকৈ পুনৰ্গঠন কৰিছোঁ। আৰু ইয়াত যিটো আগতে কিছুমান আমাৰ কৰ্মচাৰী আছিলে, সেইবিলাক আমি বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টত হয়তো নিব, অসম চৰকাৰে যেনেকৈ কৰিছে, BTC চৰকাৰে আমি সেনেকৈ কৰোঁ। আমাৰ চিফ ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰিছোঁ আৰু পৰ্যায়ক্ৰমে এই কামখিনি কৰিম। আমি কামখিনি কৰোঁতে অকণমান টাইম লাগিব, যিহেতু আমাৰ 3 মাহ পিছত আমাৰ ইয়াত হ'ল। অসম চৰকাৰে 3 মাহ আগত কৰিলে, আমি 3 মাহ পাছত কৰিলোঁ এই কথাখিনি। সেইকাৰণে পৰ্যায়ক্ৰমে হৈ যাব, চিন্তা কৰিব নালাগে। साबायखर बावहरबाय। दिनै जोंनि बे इरिगेशन साब डिभिजन अफिसनि जिथुनाखि आगुनि अफिस गरुबासा, बेवहाय दानि जिथु इरिगेशननि जिथु EM मा नाम गौतम दास बिथाङा फैनानै जोंनि रायजो राजानि मोनसे बेवहाय खोथा दङमोन। खोथाया बेनोमोन जे बावैसो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे नटिफिकेसन जे मोननानै गभर्नरनि एड्रेस माबायो आरोखि, जे गथै आसामावनो माखासे इरिगेशननि माबाखौ फांसनिं माबाखौ जुरिसडिक्सनखौ जे चेन्ज खालामदों, साब डिभिजन बबेखौबा डिभिजन। दा बेबायदि जुरिसडिक्सन चेन्ज खालामनायनि बेलायाव जोंनि बे माबायावबो सिडली साब डिभिजन मुङै मोनसे इरिगेशन फांसनिं जिथु जुरिसडिक्सन बेखौ जों खोनादों, आरो गभर्नरनि जिथु नटिफिकेसन ओंखारनाय बेवहाय मिथिनानै
मोननानै जों बेवहाय रायजो राजाया एसे बेखौ जेब्लानाखि सुलु लायो सुलु लानानै मोनदोंदि मा जे जुरिसडिक्सना बेवहाय जुदि चेन्ज जादोंब्लाबो माने मा होनो माखासेखौ माने हेडक्वार्टारखौ शिफ्टिं खालामदों माखासेखौ खालामाखै दा बे जोंनिया गुरुबासायाव अलरेडि माने अफिस मोनसे दंखायो अफिसा बेनोमोन चम्पावती जितु मेजर इरिगेसन प्रजेक्ट बियो 1981 निफ्रायनो बुंनो थाङोब्ला 1980 निफ्राय प्रेक्टिकेलि फांसनिंआ जादों बेवहाय दा बे नैबे जेरावहायनाखि दिनै फैदों बे सारा दा बेवहाय बेसेबांबा गोबावनिफ्राय अफिसखौ खालामनानै बे चम्पावती जितु इरिगेसननि हेडवर्क्स बेखौ मावफुंजोबनानै दा कमप्लिटआनो जाबाय दा केनेलनि माखासे एसे एनै दंबावो बेफोरबो जाहैगोन होननानै जोंहा मोनसे माबा दङ मिजिं दङ दा बे दाखालिनि नटिफिकेसन ओंखारनायनि बाथ्रा लानानै जों रायजो राजाफ्रा बेखौ एसे दुखु मोनदों दुखु एसेल' नङा जोबोरैनो दुखु मोनदों जे मानो गुरुबासानिफ्राय सुन्दरियाव माने शिफ्टिं खालामखो मा जाहोन बेनि फेक्टरा मा बेनि ग्राउन्डआ मा जों जे माबायाव साब डिभिसन लेभेलाव जुरिसडिक्सनखौ जों बेबायदिनो रिअर्गानाइज खालामनायाव जोंहा जेबो आपत्ति गैया नामाबो जियानो जा मानो दा खिन्थु जिहेतु जोंहा बेवहाय अफिस दंखायो आरो बे अफिसजोंनो गत्तै बेसेबांबा माने क्र'र्स एन्ड क्र'र्स प्रजेक्टनि खामानिखौ मावफुंजोबदोंमोन आरो दा माबाफोर मावबावनांगौ दंबावोब्ला बिनिफ्रायनो मावफुंगोन बे जोंनि मिजिं माने दङ दा ओंखायनो जोङो बेनि कारनखौ माने जों मिथिया आरो मिथियैनि सिगां जों बेखौ जिहेतु ब्रा ब्रायै लांमारोब्ला जोंखौ मा धरननि दानि माबाया पलिसिया इरिगेसन बे अफिसफोरखौ जितु माबा खालामनाय रिअर्गानाइज खालामनाय बे पलिसिफोरखौ जों अबयसे मिथिया दा जों मिथियाब्लाबो दा जेब्लानाखि बे बाथ्राखौ जों खोनायो अब्ला जोंनि लकेल रिप्रेजेन्टेटिभ जे जोंहा माधब MCLA दङ बेनिफ्राय सिडली समस्तिनि MLA जयन्त बसुमतारी बिथांजों जों सासे सानै कनसास जायफोरनाखि खोनानाय दा बिथांजों कारेसपन्डेन्स जों लादोंमोन लानायाव तत्मुहूर्तै तत्कालैनो बिथांमोनाबो बेनि रिएक्सन खालामदों आरो लोगो लोगो बे बाथ्राखौ बिथांमोनाबो जोंनि आबेगखौ जोंनि सेन्टिमेन्टखौ मिथिनानै बिथांमोना मोनसे प्रसेस खालामदोंमोन दि मा गभर्नरनि एड्रेस जेब्ला दा बेखौ गभर्नमेन्ट लेभेलावसो बेखौ माबा खालामनांगौ होननानै इरिगेसन मन्त्रि अशोक सिंघाल बिथांनो मोनसे आपिल होदों आरोखि जे बे जिनिसखौ अर्थात बे अफिस शिफ्टिंखौ खालामनो नाङा गोदान अफिसाव थाङोब्ला माने नाम्बार अफ बा बेवहाय कस्ट एप्राइजेलनि खोथा दङ आरो जिहेतु गुरुबासाया माने अलरेडि एक्जिस्टिं माने एभेलेबल इनफ्रास्ट्राक्चार इन दि मिन टाइम माने दंखायो दा बेवहायनो माने माबानाया मोजां बे टाइपै बिथांमोना आपिल खालामदोंमोन आरोखि आपिल खालामनायाव अशोक सिंघाला माने पजिटिभ दे जागोन बियो ओरै होननानै बिथांमोननोबो खोथा होनायखौ जों जेलानाखि एसे एनै जोंनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै सोंहरलायनाय जायो अब्ला बिथांमोना बे खोथाखौ जोंनि सिगाङाव मोनसे एसुरेन्स हरदों मा मडिफिकेसन प्रबेबलि जागोन आरोखि माने मा होनना बुङो रिभार्ट जाफिनगोन अफिसा खिन्थु एसे प्रसेस जासिगोन आरोखि दा बेखायनो जेब्ला ब्रायैनो जों सानदों मा बेखिनियावनो थासिगोन खारन जोंहा रायजोआ मोनसे आश्वस्त जाबाय एसियर्ड जाबाय आरोखि खिन्थु नुनो मोनबाय कयेकथा दिननि गेजेराव अफिसनिफ्राय माखासे अफिसारफ्रा नायलायफैगासिनो दं थांलाय फैगासिनो दं जोंहा बाहाय माखासे लकेलावनो बे सोरबा खालासि बे टाइपनि जोंहा कर्मचारिफ्रा सार ओरै सोरखौबा खिथादों सोरखौबा बुंहरदों आंनोबो खोनाबाय आंबो मिथिबाय दा बेवहाय जोङो अफिसफ्रा जे हान्थामेला खालामलागासिनो दङ जास्ट माने ट्रान्सफार जास्ट टु शिफ्ट फ्रम माने गुरुभाषा टु माने सुन्दारि आरो माबायावबो सुन्दारियावबो माबायदि दङ अफिसखौ नायलायनाय आरिनाय बे माबाफ्रा जोंनि स्टाफफ्रा बिनि बे खालासिफ्रा मिथिगौ खारन बिथांमोनाथ' बिसिनि कर्मचारि नालाय आरो अफिसारा लेंबाय थांफानांबाय बे मिथिनायखौ आं पार्टिकुलारलि आंल' नङा सोरबाबो मिथिदों आरोखि दा ओंखायनो बे जिनिसखौ जेनाखि जोङो जेला मिथियो अब्ला जों माबा मोनसे खालामनांसिगोन माबा मोनसे खालामनांसिगोन माने जों एसे जथुमलायनानै जों एसे बेखौ मोनसे डिसिसन मोनसे पाब्लिक एसे अपिनियन खालामनानै जों बेखौ सरकारनि खोमायाव एसे गोरायैनो जों माबा खालामनांसिगोन बाथ्राखौ दा बबे लजिकजों दा जाजानो लुबैनाया बेखिनियानो जिहेतुनाखि बेवहाय अफिस खालामनायनि थाखाय गथै माबाया दङ ओंखायनो अफिसखौ जों बाहायनो जों लुबैयो ओमफ्राय सिडली साब डिभिसना एज ए नमेनक्लेचार नो मेटार जों बेवहाय जों इन्टारफेयार खालामा खिन्थु अफिसखौ माने बेयावनो खालामनांगौ आरो दिनैहाय EM सारा जोंजों इन्टारेक्सन खालामबाय
पाब्लिकनि सिगाङाव खोथा बुंबाय लकेल एमएलए माबाया जयन्त बसुमतारी बिथाङाबो बुंबाय आरो बेवहाय सासे मा दङ नमिनेटेड एमसिएलए बिथाङाबो जोंनिनो पजिटिभ आरो बिथाङा लकेलखा गथिखे बिथांमोनाबो बेयाव जाजानाया बिथांमोननि मोनसे माबाखा मा होनो अपिनियनखा ओंखायनो बेयाव जानांगौ आरो बिदियैनो जोंखौ बिथांमोना एक्सुर खालामबाय आरो अफिसियेलि बेसेबां हायो आरो बबे लेभेलाव बिथाङा माबा खालामनांगौ माने जोंनि सिगाङाव खोथा होबाय ओंखायनो जों बिथां इएम आरो फैफानाय जोंनि रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोनखौ जों पाब्लिक तरफनिफ्राय दिनैनि लेभेलसिमाव दहायनि लेभेलसिमाव जोङो माने धन्यबाद आरो साबायखर जासिबाय आरो आसा खालामो जोंनि बे पाब्लिकनि बे सेन्टिमेन्टआ बा पाब्लिकनो नांगौ होननानै जों जि मोनसे रेज खालामदों बे बाहायनो बहाल थागोन। थेंक इउ।